टाउन दं जोंहा बाहागिफोरनि लोगोफोर बर' गयारि बाहागिफोरनि गामिनि गेजेर जब फैथ'वाखै रावबो। नै संगासिनो लोगोफोर आरो माखासे मोनबाय लाब्रा मोनबाय आरो नैबेयो बोरमा बेदर दालि जहल नाखि आरो नैबेयो मा मैथा नाथुर औ दाउ लकेल संग्राफ्रा हा औ बेदर हायनो जोंना बिनानावा बेनो जाहोदों। हेल' औ रायजो राजा बाहागिफोरखौ बिमादैयानो जाहोदों। बोर मोनथोंसै बयनिबो बोर मोनथोंसै लोगोफोर मोनखागोन दे मोनखागोन बयनिबो बोर मोनगोन। गामिनि बर' गयारि बाहागिफोरखौ बिथाङानो जाहोदों। बयनिबो आशीर्बाद मोनथोंसै आरो साख्रिया बिनिफ्राय आरो प्रमसन जानानै होबावथोंसै अफिसार जानानै होबावथोंसै। बिनि अनगा आरो गासैबो जागोन मा एवदों नोंसोरलाय? मिनिस्टारफोर जानायनि बोर जायो बयबो बोर हर लोगोफोर मा बेसे मावबावनो ने नै फिसालाफोरजोब गासै फिसालाफोरजोब रान्दनिफ्रा बिराद मोजां संनो गोरों जोंना फिसालाफ्रा। सोरनोबा नांगौबा लेंहर लोगोफोर नै थालिरनि बेसन बरा खालामदों। थालिर ना मोदोमफुल औ माबा जोगोनार थालिरसो होनलायलांबाय। बर' गयारि बाहागिफोर जादों लोंदों दिनै दैज्लां हाख्रिबाबो बर' गयारिनि माबा मिलन गामिनि गोजा बेनोसै।